माने फेशन लाइनाव थांगोन बा माबा मोनसे कन्टेस्ट दाव आङो बाहागो लागोन बिदि आं सानाखैमोन आं बहुत एक्सिडेन्टेल बायदि बुंजागोन खालामनायावनो उइनारखौ मोननो हादों दा आं बेखौ मिथिनो मेगा मिस्टार नर्थ इस्ट गार्नियार मेगा मिस्टार नर्थ इस्टआव पार्टिसिपेट खालामनायनि दायो माने थांखि दं आरो बेखौ देरहानायनि थाखाय थांखि दं उनफिरिफोर जायफ्रा फरायसा फरायसुलि नोंथांमोना फरायनायाव गोसो हो बे नङा जे सोरबाया जुदि फेशन लाइनाव थांदोंब्ला सोरबाया जुदि एक्टिंनि लाइनाव थांदोंब्ला सिंगिंनि लाइनाव थांदोंब्ला कालचारनि लाइनाव थांदोंब्ला बिथांमोना फराय एबा ओमफ्राय फिजिकेलि मेन्टेलि गासैबो प्रिपेयार खालामजोबो आरो ग्रुमिंआव दा बेखौ सोलोंनानै दा आंबो लासै लासै इमप्रुभ खालामगासिनो बे समाव आंनि साखाथियाव दङ थांनाय 28 जुननिफ्राय लानानै दाखालि जुलाइनि 2 जुलाइ खालि फाइनाल जानाय जे बड'लेण्ड फेशन श'आवहाय बाहाय मोनथाम केटेगरि राननाय जादोंमोन मिस्टार मिस एन्ड किड्स एन्ड टीन बे मोनथाम पार्टआवहाय जादों बिथांमोना जाहैबाय मिस्टारावहाय देरहासार जानो हानाय सानैबो आंनि खाथियाव दङ दा बिथांमोननिफ्राय आङो दिनै माखासे बाथ्राखौ जोङो मिथिनानै लागोन थ' नोंथांमोनाबो मिथिना लाबानो जाबाय बिथांमोना बेसेबां साहसजों आरो मा मिजिं लानानै बे फेशन श'आवहाय बाहागो लायामोन बेखौ जों दिनै थार बाथ्राखौ मिथिगोन दा बे समाव आङो फंबायनि एड्रेसखौ मिथिनो लुगैबाय गिबियाव खुलुमबाय हामबाय होनदों नोंथांमोननि इउटिउब चेनेलखौ आंखौ बिदि बरायनायखाय आंनि मुङा जादों माइकेल बसुमतारी मिस्टार बड'लेण्ड 2022 आंनि एड्रेसा जादों उदालगुरि 1 नम्बर साबखायथि गामिनि स्मरना होननानैबो बुङो बेनो आरो आंनि एड्रेसा दा नोङो बे दाखालि बड'लेण्ड जेनाखि फेशन श'आवहाय सुदर्शन एन्टारटेनमेन्टजों खुंजानायावहाय नोङो उइनार जादों नङा होमबा नंगौ दा बेवहाय उइनार जानानै नोङो दा गोसोखौ जेनेबा माबायदि मोनदों बेवहाय विन खालामाथ' देरहाबाथ' बयबो जोबोद गोजोननाय मोनो बिदिनो आंबो जोबोद गोजोननाय मोनदों आरो देरहानानै जोबोद गोजोननाय मोनदों माने साररियेल मोनदों आरो नों बेखौ मा फरायनाय समनिफ्रायनो मा प्रेक्टिस खालामबाय थाखादोंमोन नामा एक्चुअलि आं बुंनो थाङोबाथ' आं सानाखैमोन जे आङो माने फेशन लाइनाव थांगोन बा माबा मोनसे कन्टेस्ट दाव आङो बाहागो लागोन बिदि आं सानाखैमोन आं बहुत एक्सिडेन्टेल बायदि बुंजागोन आरो एक्चुअलि माने आंनि लोगोआ बे मिस्टार बड'लेण्ड कन्टेस्टनि बिसय आंनो खोन्थादों ओमफ्राय बेयाव जेब्ला सावरायलायदों बिथाङाबो इन्टारेस्टेडमोन ओमफ्राय बिदिनो आंबो इन्टारेस्ट जालांबाय ओमफ्राय आंबो माने आंबो पार्टिसिपेट खालामनाय सानसै होननानै आंबो पार्टिसिपेट खालामबाय आरो आं देरहाबाय आं जोबोद गोजोननाय मोनदों आरो बिदिनो नोंथांनि फार्स्ट पार्टिसिपेट खालामनाय फार्स्ट पार्टिसिपेट खालामनाय आচ্ছা जोबोर मोजां फंबाया फार्स्ट पार्टिसिपेट खालामनायावनो उइनारखौ मोननो हादों दा आं बेखौ मिथिनो लुगैबाय दि फंबायनि फिउचार प्लेनिंआ मा दं आচ্ছা आंनि फिउचार प्लेनिंआ दायोथ' माने मा होनगोन एकदम शर्ट भिजनाव नायनो थाङोबा माने मेगा मिस्टार नर्थ इस्ट गार्नियार मेगा मिस्टार नर्थ इस्टआव पार्टिसिपेट खालामनायनि दायो माने थांखि दं आरो बेखौ देरहानायनि थाखाय थांखि दङ आरो बिनिखायनो सुदर्शन एन्टारटेनमेन्ट बिथांमोनाबो माने बहुत हेल्प खालामदों आरो स्पेसियेलि माने मा होनगोन बडिखौ बिल्ड खालामनो थाखाय फिजिकेलि एसे फिट खालामनो थाखाय माने फ्रि जिम कर्सबो होदों आं जोबोद थेंक्स होदों बिथांमोनखौ स' माने बिनि थाखाय आरो नेक्स्ट स्टेपा जादों मेगा मिस्टार नर्थ इस्टनि थाखाय प्रिपेयार खालामनाय आरो दा नों बे जिमनि प्रेक्टिसखौ दा बहा लादों आं माने उदालगुरियाव लानोसै आरो आं स्टार्ट खालामाखै जिहेतु साननैसोल'सो जादों जोंहा देरहानाया ओमफ्राय आङो नेक्स्ट उइकनिफ्राय आं थांनोसै आरो बिथांमोना रायज्लायहरखाबाय अर्गेनाइजारफ्रा गासिबो अके जानानै दंखायो आरो दिनैसिमावहाय फंबायनि क्वालिफिकेसना बेसेबां आं एक्चुअलि MBA खालामबाय MBA इन मार्केटिं MBA कमप्लिट जाबाय इन मार्केटिं इन HR होमबा फंबाया मा जब मावबाय ना एक्चुअलि राइट आफ्टार माय कमप्लिशन अफ MBA आङो माने साख्रि मावबायमोन आरो I was working in a bank actually ओमफ्राय बिनिफ्राय I didn't have that satisfaction माने जब सेटिसफेक्शन गैयामोन माने आंहा जेब्लायबो बिकज MBA जायफ्रा फरायो बिसोर एसेब्लाबो माने एन्टारप्रेनारशिपनि जि माने मा होनगोन माइन्डसेट लायो ओमफ्राय बिदिनो माइन्डसेट लानानै आंबो ओंखारदोंमोन आरो स' बिदिनो माने मा होनगोन आं जबाव बारा इन्टारेस्टेड नंखायामोन थेवब्लाबो जबा आखायाव फैनायखाय आं मावबाय दसे ओमफ्राय मावनानै आं बेखौ गारबाय ओमफ्राय दायो माने मा होनगोन आङो सेल्फ एमप्लयड आरो बिदिनो आरो माने फिउचार भेन्चार्सफोर दङ स्टार्टआप्सफोर दङ फैगोन आरो हपफुलि नोंथांमोननि गेजेरजोंबो प्रमोशन्सफोरखौ आं खालामनो मोनगोन होननानै आं सानदों जोबोद मोजांनि बाथ्रा स' बिवा नोंथांमोननि सिगाङाव मोनसे बाथ्राखौ दागाबदेरनो लुगैबाय फंबाया
माने अलरेडि MBA पास जाखाबाय आरो बिथाङा जबबो मावबायमोन बाट दिनै बिथाङा बे गावनि जबखौ नागारबाय नाथाय बिथाङा जेनाखि थांखि लादों मावनो थाखाय जेनेबा समाजनि एसे खामानिबो मावगोन निसय नङा होमबा दा बेवहाय आं बेखौल'नो आङो आफा इसोराव गाबफा नायदों फंबायनि जेनाखि थांखि लानाय जे उद्दिस' लानाय बे जेरैबाबो साक्सेस जाथारदों आरो बिउआ नोंथांमोनाबो बे फंबायखौहाय बे बैसोआवनो बिनि ओरैबायदि जेनाखि टेलेन्ट आरो जेनाखि फिजिकेलि जेनाखि बिदिनो मेन्टेलि फिजिकेलि स्ट्रं जेनाखि डिसिसनफोर दङ बे जेन' साक्सेस जाहैथों उननि समावहाय बेखौ नोंथांमोनाबो कमेन्ट हरनानै आरो सापर्ट खालामनांगोन आरो बिथांखौ मदद खालामनो थाखाय आं बे समाव खावलायदेरबाय दा आङो बेखौनो बुंलायबाय फंबाया बे समाव जेनेबा जोंनो सम होबाय नोंथांखौ आं ओरैबायदि गोजोननाय मोनदों आरो फार्स्ट जेनाखि पार्टिसिपेट खालामनायावनो उइनार खालामनो हादों बेनि थाखाय आं नोंथांनि टेलेन्टखौ मानिदों आरोखि आंबो माने मोनबाय ओमफ्राय जाय बिथाङा नोंथांनि जायनाखि लोगो बेयो जाय नोंखौ बे लामाखौ होजेनदों जेनेबा पार्टिसिपेट खालामनो आं बिथांनिबो थेंक जासिहरबाय जाय फंबाया नोंथांखौ मदद खालामनानै बे फलासिम लाबोनो हादों बेखौबो आं साबायखर बावबाय दा बे समाव आङो नैथि रानार्सआपखौ मिथिनो लुबैबाय आरो बेजोंनो लोगोसे Btrinfostudio इउटिउब चेनेलनि गेजेरजों आं नोंथांमोन बयखौबो खावलायनो नागिरो जायफ्रा उनफिरिफोर जायफ्रा फरायसा फरायसुलि नोंथांमोना फरायनायाव गोसो हो बे नङा जे सोरबाया जुदि फेशन लाइनाव थांदोंब्ला सोरबाया जुदि एक्टिंनि लाइनाव थांदोंब्ला सिंगिंनि लाइनाव थांदोंब्ला कालचारनि लाइनाव थांदोंब्ला बिथांमोना एबा फरायाब्लाबो जायो बिदि नङा ना इउ हेभ टु बि स्मार्ट इनाफ माने मा होनगोन नोंनि कालचारखौ जेब्ला नों रिप्रेजेन्ट खालामगोन नों गावखौनो गोरों सासे सेंग्रा एबा गोरों सासे सेंग्रि हिसाबै नोङो दिन्थिनो हाथारनांगोन अब्लासो जोङो जोंनि हारिनि सेंग्रा सिख्लाफ्रा गोरों माने मा होनगोन कनफिडेन्ट आरो माने गासै फारसेथिंनिफ्रायबो आखा फाखा होननानै जोङो मोनथिजानो हागोन आरो जों बर' हारि होननानै जों गोग्गानो हागोन आं बेनिखायनो नोंथांमोन बयखौबो खावलायदों फरायनायाव गोसो हो फंबाय बिनानावमोन गोजोन्थों आरो दा नैथि जायनाखि उइनार बिनिफ्राय आं लाखांबाय लोगोसे दा दंबावो जा रानार्स आप जाय फंबाया थांनाय जेनोखि सेकेन्ड जेनोखि जुलाइ खालि बड'लेण्ड फेशन श'आवहाय रानार्स आप जादोंमोन दा बे फंबायनिफ्राय आं दिनै माखासे बाथ्राखौबो आं मिथिना लानोसै जायनाखि आं उइनारनिफ्राय आङो मिथिना लाखाबाय दा फार्स्टआवनो फंबाया नोंनि इन्ट्रडाक्सनखौ होग्रोदो खुलुमबाय आंनि नामा प्रणेवारि औ आंनि न'आ जाहैबाय क'क्राझार बाथ्रामारियावनो ओमफ्राय आं दा MA खालामगासिनो आरो बेनोसै आच्छा फंबायखौहाय बे जेनेबा फेशन श'आवहाय बाहागो लाहोफैनायाव नोङो सोरखौबा फल' खालामदोंना नोंखौ सोरबा माबा खालामदोंमोन नलेजाव होदोंमोन माने आं रावखौबो फल' खालामखाया माने सिगांनो उन्दैनिफ्रायनो बे माने फेशन लाइनाव एकदमबारे इन्ट्रेस्ट दंखायोमोन आरो ओमफ्राय दा बेयावनो आं दाखालि थांनाय जानुवारियावबो मिस्टार BTRआवबो पार्टिसिपेट खालामदों आरो बेयाव देरहानो हायाखै थेवबाबो मोनसे टाइटेल मोनदों आरो मिस्टार टेलेन्टनि टाइटेल मोनदोंमोन आरो ओमफ्राय दा नैबे मिस्टार माबानि बड'लेण्डआव बेयाव एडभार्टाइज नुदोंमोन आं ओमफ्राय आं सानदोंमोन आरो बेयावबो पार्टिसिपेट खालामसै होननानै ओमफ्राय खालामनानै दा नै सेकेन्ड रानार आप मोनबाय आरो दा जेनेबा फंबाया बे फेशन श'आवहाय नैबे जेनेबा रानार्स आप देरहानो हानानै गोसोखौथ' गोजोननाय मोनखादों नङा होमबा निश्चय गोजोननाय मोनदों दा गोजोननाय मोनखायो फंबायनि उननि जेनोखि एम्स इन लाइफ बे मा आंनि एम्स इन लाइफआ गोदोनिफ्रायनो लानाय दंखायो आरो ना माने आंना बेनो फिल्म इन्डास्ट्रि बिदियाव एकदमबारे इन्ट्रेस्टेड दं आरो ओमफ्राय आं दा एज ए डान्स टिचारबो आरो मोसानायबो फोरोङो आरो ओमफ्राय बेखायनो दा बे फेशन लाइनाव फैनानै बे ग्रुमिं सेसनावथ' मानसिफ्रा जेनेबा वर्कखौबो सोलोङो ओमफ्राय फिजिकेलि मेन्टेलि गासैबो प्रिपेयार खालामजोबो आरो ग्रुमिङाव दा बेखौ सोलोंनानै दा आंबो लासै लासै इमप्रुभ खालामगासिनो आरो ओमफ्राय उनावबो आरो मेरला माबाफ्राव जेनेबा इभेन्ट्सफ्राव पार्टिसिपेट खालामनो आरो गावखौबो इमप्रुभ खालामनो नाजागासिनो आरो देनां इमप्रुभ जाबा ओमफ्राय बिदिनो फिल्म इन्डास्ट्रि लाइनावबो जइन जानोसै लासै लासैनो उनाव दा जेनोखि नोंथाङा होनबाय दा फंबाया डान्स टिचार नङा होमबा दा नोङो माबेखौ अलरेडि खालामगासिनो दंखायो नामा औ डान्स टिचारा अलरेडि खालामगासिनो ओमफ्राय बिदिनो आंनाबो इउटिउब चेनेल दङ जों बिदिनो डान्स कभारफोर खालामबाय थायो आरो मा नाम इउटिउब चेनेला जोंना प्रनिक क्रिएसन आरो प्रनिक क्रिएसन औ आच्छा दा साबेसे जेनेबा लार्नारफोर दङ दा लार्नारफ्राथ' बिदिनो खायसे स्कुलावबो लेङो आंखौ जेनेबा बबेबा प्रग्रामफोर जाबा फ्रेशार्स कलेज उइकफोर जाबा बिदिनो करिय'ग्राफ खालामनो लेङो ओमफ्राय ओरैनो दा आंना स्टुडेन्टआ दाथ' साबाल' बे साबाखौनो फोरोंबाय थायो आरो आं ओमफ्राय माखासे बिदिनो कलेजफ्राव लेङो सम लेङो मोसानो फोरोंनो लेङो दा बे डान्स जेनेबा जायफोर जेनेबा जाय फंबायमोना जेनेबा जुदि नैबे सिगाङाव नायफ्लांबायोबा जुदि नोंजों जुदि मा होनो सोलोंनो जुदि गोसो दङबा
बेवहाय एसे बुंना होनो हागोन नामा बिथांमोना जुदि बाहाय जुदि सोरबा इन्टारेस्टेडफोर दंबा आंनि डान्स क्लासावबो जइन खालामनो हायो फिसफोरनि सायाव एसे फिसफ्रा बिदिनो एडमिसनावथ' बिदिनो माबा 1200ल' लायो ओमफ्राय मान्थलि फिस ओरैनो 500ल' लायो आरो गोबां माने गोजौ माबा लाया आरो सिगाङाव फंबाया बे डान्सनि सायावहाय माबा क्लासिकेलफोर माबाफोर लाबाय बायदों नामा क्लासिकेल आं गोदो उन्दैनिफ्राय जेबो क्लासिकेल लायाखै माने बे हारसिं आंनि इनार टेलेन्ट बायदि होनजायो जेनेबा हारसिंनो फैजा आरो ओमफ्राय आं थानाया गोदो कलकातायाव थायोमोन आरो जनमानो कलकातायावसो जानाय नालाय ओमफ्राय बेयावनो जोंनि बिदिनो डान्स ग्रुप दंमोन आरो ओमफ्राय बिदिनो सिनियरफोर दंमोन एसे गोरों बिसोरनिफ्रायनो सोलोङैनो दा एसे रोंबाय आरो भिउआ नोंथांमोना दिनै फंबायनि बाथ्राखौथ' मिन्थिखाबाय बिथांनि फिउचार एइम्स लाइफआ मा बिथाङा थख' बुंबाय आरो दिनै जेरैखि बड'लेण्ड फेशन श' बिथाङा रानार्स आप देरहानो हादों दा बिथाङा जाहैबाय मा एम ए फरायगासिनो कमप्लिट जाथ'वाखै नङा होमबा एम ए फरायगासिनो दङ लोगोसेनो बिथाङा मोनसे बाथ्रा होनदों बिसोर दा उन्दै माखासे जायफोरनाखि डेन्सआव इन्टारेस्टेड बै माखासे लाइमोनफोरखौ बियो दा मोसानाय फोरोङो होननानै बुंदों स' जुदि नोंथांमोनाबो जुदि बिथांनि जेनाखि डान्स फोरोंनायाव जुदि नोंसोरबो सोलोंनो गोसो दङब्ला बिथांनि आं कन्टेक्ट नाम्बारखौ होनानैसै दाहाय नोंथांमोना मा खालामबानो जाबाय कन्टेक्ट खालामबानो जाबाय आरो बिथांनि मोनसे इउटुब चेनेल दङ ना बुंदों मा नाम मोनलाय इउटुब चेनेला प्रनिक क्रिएसन बेवहाय नोंथांमोना थांनानै साबस्क्राइब खालामनानैबो नायनो हागोन आरो ना निस्सय फोरोंनाय मानायखौथ' होखायो नङा होमबा फोरोंनाय मानायखौ होयो होनना फंबाया आं मिजिंथिदों फंबायनि जिनिखि उननि जिनिखि फिउचार प्लेनिंफ्रा साक्सेस जाथों आं बेखौ आफा इसोरनावबो आं आर'ज गाबबाय दिनै फंबाया जेन' बेफोरबायदिनो समाजनि माबा मोनसे मोजां नङा होमबा कन्ट्रिबिउसन बान्दारि होलांनो हाथों जाय कालसार लाइनाव फंबाया फैनानै दिनै समाजनि एसेबाबो हारिमु खेत्रआवहाय जेन'बा कन्ट्रिबिउसन होनो आवगायबोदों निस्सय साक्सेस जागोन आं मिजिंथियो दा बे समाव आङो बेखौनोसो बुंनो लुगैबाय दिनै बड'लेण्ड फेशन श'आवहाय उइनार एन्ड रानार्स आप सानैबो आङो फंबायफोरखौ लोगो मोननानै आं दिनै बिराद आं खुसिसो मोनबाय आरोखि आं सानदोंमोन लोगो मोना दा बे समाव जोंनि हांख्रायनाय बायदिनो सानैबो फंबायफोरा नुजाफैनो थाखाय आङो Btrinfostudio निफ्राय खुलुमनाय जासिबाय फंबायमोनखौ